dengan berwujud semlaina orang zona bergaya ziri-ziri kesangi saudari सिनारिया बे जायगायाव बिराद मोजां खालायबा प्लेन एरिया बायदि नुयो हाजोफ्रा dari koma berhelailah ku sedang menayang sini kami layang in the morning where we can this way only the another road this another road no Scotland of East see the view bye road दा दाउकी मोनफैबाय बोटिं पइन्टआव दंफैयो जोङो दायो बोटिं पइन्ट बेसेबां लागोनथाय बटआबा दैयाव दसे गिदिंहैनोसै नायहैनोसै बेनो जाबाय दाउकी मेरला बट दङ माथो दैया ओरैबायदि क्लिन सिंनिखौ नुलायलायो आरो ओइथिं साफासिन जागोन बेयाव एसेबां साफा नङा दैया खिन्थु थ' बटआव थांसै एबार लेट्स गो ओइ ओइ आसिन टु टेल अबाउट दैट Where you will see it? We fall down or what, man? No. Let's go here. You can take. Speak in Hindi. That way. We are heading that way. We are heading that way. Come on, fast. It's very deep, no? It's very heavy or what? Hey! Don't move much. Don't move. This is Daukei. इधर मछली है ना बड़ा 20 to 30 किलो वाह तो 30 किलो फिश मारने के लिए अलाउड है कि नहीं फिश मारने के लिए अरे what are those फुटा होल View point Muhammad. Not that hole. नहीं होल Or do you to say that long time before no milk used to come? the hole in the rock Milk used to come from the वो गट्टा है ना गट्टा क्या चीज क्या बनाया है वो Good banana. किसने बनाया इसको ये क्या Muhammad? कहाँ में वहाँ क्या करेगा तेरा पुष्टि वहाँ में ऊपर में वो व्यू पॉइंट है ना वहाँ से एकदम ऊपर पे जाएगा ऐसा very nice. wow the sun looks very beautiful see the view I don't have man Bayi cingnya Bangladesh le John di kuan ya. Baru pakai Bangladesh what is this fish Kuan John
Very nice. No, they are not Bangladesh. Local people. From where? From where Bangladesh? This side is Bangladesh. What ship? What is this? वो लोग नाव में रखेगा ना यहाँ में Wow, you see the water here? surveillance भाभी You see the stones inside? Can you see it? Berapa gothau le na? Bara gothau na nua, singni ko pura nujukai ne. Pura clear ka. Only 31 foot आपको मिल जाएगा 30. 1 photo 30. 3 photo 30 ले लो. Oh shit. Hey, you will fall down, okay? Oh shit. What is this? No. जानता है देखो फिर से देख लो पसंद होगा तो ले लो स्पाइसी बेल Bae onthai godur nuhurnaयनिफ्राय बांग्लादेशनो सोराय बर्डाराव थांना फैनो ओइ आइजा बर्डाराव थांना फैनो फै बर्डाराव बांग्लादेश बर्डाराव ना लागबायना दे आचार गोथाव टेस्ट करो नहीं अरे बहुत अच्छा है सुनो मोरी है क्या बिल्कुल ना स्पाइसी वाला खराब होगा नहीं 1 महीना चलेगा फिर 2 महीने चलेगा एवरी 3 महीने चलेगा और ठंडा मौसम है अच्छा करके रख दो मानो लानोलै आं नाङालै गोजां जोब्बाय थान्दा जाजोब्बाय मा मेथाइ खनबाय थाखो बांलादेशआवलाय नैबे अन्थायानो लास्ट बर्डार बांलादेशनि बे अन्थाइ नुदोंना आइसिलै दा আমার বাড়ি কোথায় ছিল এটা ঢাকার লোক नैबेनो लास्ट बर्डाराव अन्थाया बेनिफ्राय जों बांलादेश गेलेयो आरो दा थांनो मोनला আমাদের চট্টগ্রামে বাড়ি ছিল আমার বাপ দাদুদের চট্টগ্রামে বাড়ি ছিল लास्ट बर्डार वाह बेनो लास्ट बर्डारा बे अन्थायानो बे अन्थाइनिफ्राय थांनो मोनला दां बांलादेश ओइथिं नुदोंना ओइ गोजौआ बे बांलादेश थांगौमोन नामा बांलादेशआव प्लेनाव जिरायनो होनाय नङा दांलै थांनो नामा बिसोरनि मानसियाथ' फैयो माथो बारजोबो जोंनियाव थांनो हाया नामा ससेखौनो हा माला थांलाबोलै जों नांला बारला जों बेखौ थ' थांफिनसैथ'दो थ' दाउकियाव फैबाय आरो मा नांबावगौ जोंलाय ना चलो ब्रो थैंक यू भैया वेलकम कुबले अच्छा मैं pengampu में लाइट ब्रो जाइमु हामी बे अन्थायाल' ओरै दै गाखोफिननोसै दानियाबा हा दै हाबदोंमोन माथो There? See the children, they jump from there. They will fall down or what? They jump into the river. They're jumping. Yeah. Oh. There. Yeah, man. खोमसि जोब्बाय नै आइलेण्ड थांनो नागिरनाया नुलालै माहा नुबावनो दालाय खोमसि जाजोब्बाय स' दावखिनि ट्रिपखौ बेसांखिनियाव दोनथ'नोसै मोनानायखाय आं फुरा फुल भिडिअ देखायनो हाला बेनिखायनो आं नोंथांमोननियाव निमाहा बिनाय थाबाय नायनायनि थाखाय थेंक इउ You said America, bro? Yeah. One shot, this way.